लांबाय बे जे खेलिमेलि बे खेलिमेलिया नोंथांमोनबो मिथिबाय जे बेवहाय मोनसे बिराद भुल मोनसे भटार लिस्टजों बिथांमोना इलेक्शनखौ माने बेवहाय खालामदों। दिनै बे भुल भटार लिस्टनि थाखाय जोंहा 300 जनसे शेयार होल्डार बेखौ जों बुंनो थाङा जे सोर पार्टिनि माने जोङो पाब्लिकफोर 300 साराय 300 जन पाब्लिकफोर जायहा शेयार कार्ड दङ बिथांमोना भट होनो मोनाखै। दा बेनि खारना जाहैबाय बेवहाय जे जाय अथरिटि जेरै दिनै समबायनि मानसिफ्रा दसिलायदों सेक्रेटारिखौ दसिदों जे बिथाङा गावनि खेयाल खुसि मथे लिस्टखौ बानायनानै हरदों। ओंखायनो जे एसिस्टेन्ट रेजिस्ट्रार कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय जाय मानसिफोर फैदों जाय इलेक्शनखौ खालामग्रा रिटार्निं अफिसारा बिथांमोना बुंदों दायसारा खोथा होनदों जे जोंनो मोनसे भटार लिस्ट होदों जों भटार लिस्टनि उफुरावनो जों इलेक्शनखौ खालामदों होननानै। खिन्थु बे भटार लिस्टआ जे भुल बे जोंहा दाय गैया। दा जोंनि खोथाया जाहैबाय भटार लिस्टनि उफुराव जुदि इलेक्शन जायोबा बे भटार लिस्टआ जुदि गासिबो भुलबा बेनि उफुराव बोरै इलेक्शन जाखो। दिनै 300 जन शेयार होल्डार जेसे गामिनि गरिब गुन्द्राफोर जाय रेशन कार्ड दं जायहा कार्ड दं बिथांमोना लिस्टआव नाम दंजोबो गासिबो बिथांमोननि जे आगोलनि लिस्ट दंमोन बिसोर जेब्ला भट होनो फैयो बेवहाय नुबाय जे गोदान लिस्ट मोनसे ओंखारनानै दङ बे गोदान लिस्टआव रावनिबो नाम गैया। दा बेवहाय बिसोर डिप्राइभ जानानै थांफिनबाय। ओंखायनो जों होनदों जे बे भटखौ दिनै जादों इलेक्शन बेखौ केन्सेल खालामनांगौ रिभट जानांगौ आरो रिभटनि सिगां आरोबाव खेबसे जे भटार लिस्टखौ कारेक्शन खालामनानै दिहुनफिननांगौ लिस्टखौ बेखौनो जों डिमान्ड खालामगासिनो दं होननानै। बेनि लोगोसे बेवहाय जों नुनो थांदों जे सासे केन्डिडेट बे केन्डिडेटआ नामबो मिलाया जेबो मिलाया खिन्थु बिथांखौ माने नाम मिलायाबाबो जे जिनिसखौ बे नाम मिलायैयाव दस्रा जिसिबां जालांदों दा इलेक्शन समबायाव रिजेक्ट जादों खिन्थु बेवहाय नुनो थांदों बिथांनि नामखौ रिजेक्ट खालामाखै बिसोर माने मोनसे बायास मोनसे स्थिति लानानै बिथांखौ माने भेलिड खालामनानै दोनदों बेखौबो जों अबजेक्शन होदों आरोखि। दासिमाव जोङो रिकुवेस्ट खालामनानै दङ जे बेखौ संसदनि मोनसे गोदान लिस्ट दिहुनफिननांगौ एफाग्राब मानसि डिप्राइभ जानायाव जेराव 2600 भटार दं बेवहाय जुदि 300-400 जन भटार शेयार होल्डारा जुदि भट होनो हायाखै थारमाने एराउन्ड 25% भट होनो मोनाखै। दा 25% जुदि भट होनो मोनाखै बेथ' इलेक्शन जानो मोना। औ 2900 आरो 2600 बिसोर एडिट खालामदों 2600आवबो 300 जन होनो हायाखै बिदिबाथ' एराउन्ड 25-30% जाय शेयार होल्डार बिथांमोना भट होनो मोनाखिसै। दा एफा बुरजा जुदि भट होनो मोनाखिसैबा बे भटआनो नालिफाइ जानांगौ बेखौनो जों डिमान्ड खालामगासिनो दं आरो जों एप्लिकेशन होनो थिनदों।